खुलुमबाय रायजोफोर दिनै 26 जानुवारि ना आङो बाहाय दसे नायनोसै लोगोफोर आं बयखौबो 26 जानुवारिजों लोगोसे आं बयखौबो बरायहरबाय नोंथांमोना नायलांदो अननानै ब्लगा दिनै माबायदि जायो सानजौलायबाय आं दा एसे मोसानायफोरखौल' नुहैसिगोन लोगोफोर संनाय खावनायजोंनो आरो बिफाखौ जाहोहरनाय मावनाय दांनायावनो आं सानजौबाय नालाय जों दा मा नुहैबावगोन नोंथांमोननो बेखौनो आं देखायनोसै लोगोफोर अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो ओंख्रिया जोंना मोनजोब्बाय नै बेखौ जानांसिगोनलाय हामनानै ना आयौ मोनसिनबायथ' मोनसिनजोब्बाय हानानै जानांसिगोनहाय दा जामाखाय सेन्टार बेयो बाहाय नाजानो हागोन नैबे जाहैबाय लोगोफोर थाबायबावबानो मोनसिगोन आरोखि आंचलिक बिहुआ कुसुरि दल बिथांमोनहा कदम बदल और वंदे मातरम प्रस्तुत करिब रायजो राजा नोंथांमोन दानिया जोंनि गेजेराव कदम बदल आरो वंदे मातरम मोसानानै दिन्थिनो नागिरदों क'क्राझार गभर्नमेंट हाई स्कुल आरो एमपी स्कुलनि अनसुली
ছাত্ৰীসকল তেওঁলোক মেড ইন ইণ্ডিয়া বড়ো ভাৰ্জন নৃত্য পৰিৱেশন কৰি দেখুৱাব বিচাৰিছে ধন্যবাদ दानिया जोंनि गेजेराव फैनानै गिदिर UN एकाडेमीनि उन्दैसा गथ'फोर मेड इन इण्डिया बड' भार्जन बिथांमोना मोसानानै दिन्थिनो नागिरदों जिन्होंने 10,000 रुपए तोहफे के रूप में प्रदान करने का निर्णय लिया है धन्यवाद अभी आप सबके बीच विवेकानंद केंद्र से आए हुए बच्चे जो योगासन करके आप सबके सामने दिखाएंगे कोरोनरी हृदय रोग और कैंसर जैसी कई तनाव आधारित बीमारियां हो गई हैं इन बीमारियों को रोकने और उनका इलाज करने के प्रयास ने बेहतर जीवन शैली और बेहतर रणनीतियों की खोज को गति दी जो कि योग जैसे प्राचीन विषयों की खोज में परिवर्तित हो गए जीवन शैली को स्थायी मानसिक शांति के लिए शक्तिशाली अजगो नुस्खे के साथ जोड़ना जैसे कि नैदानिक अध्ययनों द्वारा पुष्टि की गई है योग आधुनिक जीवन जीने का सही जीवन जीने का विज्ञान है और इसे हमारे दैनिक जीवन में शामिल किया जाना चाहिए यह सप्ताह में एक बार सिर्फ 2 घंटे की हैवी क्लास नहीं है और क्या हर तकनीकी को अभ्यास कर सकता है Ladies and gentlemen, the art of practicing yoga helps in controlling an individual's mind. For the prize distribution ceremony. We have Singh Musahari, Department of Agriculture, Progressive Farmer, Dokhin Patgao, Jamri Jhora. Moitia Samir Devnath, Onora Janabo Bisaiso, Dairy Farmer Hai, Titaguri number 2 Kukrajhalapra, Veterinary Department of Halapra. He said, Samir Devnath. Video dong. मोजां ना ধন্যবাদ मोजां এতিয়া মই অনুৰোধ জনাব বিচাৰিছো শ্ৰী आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो चेनेल दं आंना सिजोनो नै प्राइज मोननायनि खुसियाहाय मोननायनि बिसानै मोजां नुयो थांसै दानिया जों न'आव एसेल' नुहैबायहाय लोगोफोर मावनाय दांनायजोंनो संनाय खावनायजोंनो फुंनिफ्रायनो बेस्थ' बेनिखायनो जोङो
बिसोरो नुफैबाय अब्लाबो नोंथांमोना शेयार खालामलांसै गारिफोरखौ नै थाबायगासिनो लोगोफोर बिसनि बिफांफ्रा साया मोजां दा न'आव थांफिनसै ओंखाम जाहैनोसै